खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोजोनथाव खौरां होनो सानदों मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारनि बानजायनायाव भारतनि सा सानजा रायजोफोरनि गेजेराव थानाय गासै मोनजे 6 शेड्यूल काउन्सिलफोरनि गेजेराव थांनाय 9 अक्ट'बरनिफ्रायनो BTRनि मोनब्रै जायगा फारियै उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामावहाय आरो बाक्सानि मुसलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स चिरांनि बिजनी आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि KDC प्लेग्राउन्डआव इन्टार 6 शेड्यूल काउन्सिल प्रिमियार लीग सुंदयै ISPL 2022 आ जागासिनो दं। बिनिनो सेमिफाइनाल गेलेनाया गाबोन 20 अक्ट'बराव उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव मोनसे आरो क'क्राझारनि KDC प्लेग्राउन्डआव मोनसे जागोन आरो थामथि मासि एबा थार्ड प्लेसनि थाखाय 22 अक्ट'बरावहाय मुसलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्सआव बे गेलेनाया जागोन। बे ISPL 2022 मायथाइनि जोबथा गेलेनाय एबा ग्रेन्ड फाइनाला फैगौ 23 अक्ट'बरावहाय जोबोर गाजा गोमजा कालारफुल प्रग्रामनि गेजेरजों क'क्राझारनि साइ स्टेडियामावहाय खुंफुंनो लानाय जादों। मख'नो गोनांदि बे ग्रेन्ड फाइनालावहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि रिमिकी बयान शर्मा अल इन्डिया फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट कल्याण चौबे आरो आसामनि मिनिस्टारफोरजों लोगोसे 6 शेड्यूल काउन्सिलफोरनि CEM EM आरो गोबां अफिसारफोरा बाहागो लाफैगोन। बिनिखायनो बे ग्रेन्ड फाइनालाव नोंथांमोन बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन